Kau kata, hey, nangnya kemarna kapal ni kerja cinta dah terca, angkat pina agau, nak hai, nehat pola nusa dah terca, hey, dah cinta sama deling nahai nuang, ni cimai. Aye, tu nak buat apa? आं मा बुंबावनो फिसा जरना बिफाथनि रावा जरनाखौ लांनो फैदोंमोन दा बबेथिंबा थांबाय बबेथिंबा खालामबाय औ फिसा बबेथिं जानो हागौ बे अरनबारियावनो फालांगि मैया गांसो जागासिनो दं गलानि जेनिफ्राय सानसेथो बारग'नोब्रा बिलाय नाथाय गोसोआव लाखि जेराव बिबार बारो बाहाय बेरे बामलेमाया थाखायो दा हयथ' जराजों लोगोआव सुदेमबो थाफानो हागौ बेखौ जेरैब्लाबो हमनानै लांनांगौ दिनै थौ 엠부와 니네 이놈이 봐세요 2등 리담는 नोंहा दिनै हलाननि आखाइनिफ्राय बारग'नायनि राहा गैया नोंखौदि बेसे मोजां मोनो आं बेखौ आंसो मिथिगौ जरना निमाहा खालाम प्लिज निमाहा निमाहा दिनै आंनि बिखायाव नों बिसिनाय लाइजामनि बनजारा रोबो रोबो जुजाइनि अर बायदि जोंगासिनो दं बेखौथ' नों मिथिया जरना नों बेफोरखौ मावदों लिरदाव मोजां मोननाया लेवार बेलाव नङा बोखारनानै गारनो नांगौब्ला आं थैगोन नाथाय आंनि बिखानि बिबारखौ सोरनिबा मन्दिरनि थाखाय दोनजाबाय फै सना नों आंनि खाथियाव Dev! Betul!
আলাপে বহার হয়ে ঘুরছিলে মুই না গেলে মু সাজিছি সন্ধ্যে হবে আলাপ হামবো না ঝর্ণা ঝর্ণা
सिमां मोखां बावनो हाया आंबोथ' बावाखै सना सिमां मोखां बावनो हाया आंबोथ' बावाखै सना नोंखौ मोनाब्ला आं थैगोन सुदेव आं थैगोन जन्ना सुदेव झरना झरना दसे जिरायदिनि दे नों आंनि थाखाय मानो एसेबां दुखु लानो फैया जन्ना आं सिगाङावनो बुंखादोंना आं जेब्लाबो नोंखौ बावनो हाया नाथाय आं दि नेहात गोरिब जन्ना नोंसोरनि न'खरजों बिजायोब्ला मोजां मोननाय गोसोआ बेफोरखौ बिजों सिनायसोदों आंनि न'खरा जोबोद दुखुथिया जन्ना बेबायदि न'खराव नोङो माबोरै थावरिनो बे संसाराव दुखु दाहानि अनजिमा गैया सुदेम दिनै आं जाय लामाखौ लानानै फैदों बेनो आंनि जिउनि अरायनि थाखाय गोसोदों जन्ना मा जाखो नों मा सानखो जेबो सानाखै जों बेबायदि सानबेसे हाग्रा बंग्रा थानो हाबावनो सुदेम आंनि थाखायब्ला हाबा लानानै साबसिन जासिनो सुदेम नंगौ जन्ना आंबो बेखौनो साबसिन सानबाय नों राजिब्ला आं राजि सुदेम
दिनैनिफ्राय आं नोंनि जुलि अराय लोगो सुदेम झरना खोमसि हरनि सिमाङा दिनै मोगथांनि रोमैदै गाबजों नुजाफैबाय नङासै सुदेम नंगौ झरना आं होनखादोंना बे हेंथाया जेबो नङा नंगौ झरना फैदो थांदिनि फैदो बे गसाइ सानसे नङा साननै सानथाम जाहैबाय फिसा सुदेमा मा जाहैखो आंथ' सिरि एसेबो थानो सुखुथाराखिसै गाबोन अखा नायब्लानो उदिस लाहैनायथारदो आदाया औ बांबुला नों थांनायथारदो सोरांथारथोंसैल' आनै आयै आयै हनै फैबायानोथ' फैबाय फैबाय बहा बहा सुदेम फिसा आयै आं सफैबाय आयै आयौ गसाइ नों बोर साबस्रि हर दाबा बिहा दाबो सोङाखैथ' र' दाबो सोङाखैना नोंसो सोरखौथ' नङामोन बिगा खावसेनो थांथारबाय आं खाम बिदिब्लालाय आंनि फिसानो फासलांदोंमा थोसिनो सोया माब्लाबानो जाबाय सोङाखै नालाय जायाब्ला जानो बायदि नायोमोन लायदों थादो आं थांसै ओइ थानाया थाङाखै गोसोआव गैया नोंहा बावदोंसो सोरखौबा गोसोखाङाखै नोंखौसो थादो थांसै बोरैबा थाब फैखा नोंखौ बावनानै सोरबा गोबाव थानो हायोमोनदां बिब्दि होननानै मिथिखायोमोनब्ला फिसाखौ गोरलैयावनो दावखा सिथ्लानो जाहोहरनो हागौमोन आं दिनै बे नंखाय रानिनि फिसा फिसाखौ आं माबोरैहाय जामादै लेंनांगौ जाखो जाबाय माथो खालामबावनांगौ फिसाइफ्रा उनफ्राव थैयाब्ला न'फ्राव लाबोफिनगोन माथो दङ ओरैनो फिसाया फरायदों आरो फरायदों मावनाङा दांनाङा बिमाफोरनि सायाव मोनजादों बे फिसायाखि बे रान्दि बुरिनाव मावनानै जानो हागोन मावब्लासो दांब्लासो मोनजालायनायखौ फिसाया जानोबो दानांथों नांगौबा सुदेम बायदि हौवाखौ गारनानै फैथोंथों आइ दोनलाय माने आनै थां बे गोबोरखिया गारिखौ नोंथाङानै नंला लोमजादों नामा जन्ना मानो लोमजोबखो सिगां माथो बेसेबांथो मावनांगौ जाखो सिथ्ला सिबनाय ओरैनोबा सिंसो लांबाय नों बिब्दि दामुथ' जन्ना जोंनि न'खरा मावै दाङै जानायनिल' ग्रोब न'खर बेवहाय आं माबोरै रुवाथि लानो हानो उनफ्राव राहाफोर जायोब्ला लानांगौ लागोन आं मा मिथिगौ नोंबो सान जन्ना जिहेतु आंनि न'खरानो नोंनिबो न'खर दोंसे लामाजों जों जाहाथे अनलायनानै रायजोखौ जालांनो हायो सिखारदो जन्ना ओइ खासेया मानो नोंस्राथ' गनायनि सम जाबायमोनलै थाफिनगोन ना थाफिनगोन जाखो फालाय बेनोथ'लै हा थाफिनदो होनदाव नोंबो बेनोथ'लै
अरलाय आरो लावगियाबो बे बोसोरनि थाखाय थाफिनबावबाय हा नोंसोरबो बिदिब्लालाय आंखौबो थाफैनायखौनो लादोलै मालायफ्रा थायोबा आंखौ थानाय लादोलै आयै आयै हा मा जाखो नोंसिनि थाखाय गस्ला गांबा गांबा लाबोदों आयै दिनैहाय नैबे आइनि नैबे रैसुमैनि मोजांथार हादर लायो नालाय औ आदा बाजैना नों बाजै दा नैबेलाय गोजोन आं मा लाबोदों नों मा लाबोदों आं मिथियो जेबो गैया नायदो बेसेबां मोजां गस्ला एफाग्राब खम बेसेननि गस्लायाव गाना आङो जन्ना मालायना बिखौ नांगौ बांद्रायबाबो बिनिखौ साबसिन गानबावोसो नों बेबादि गानबा गस्लाया आफा बायना होदो गासै गस्लानि बेसेन जाया नांगौबा लांथिखौनो थागोन आङो जन्ना दा बांबुलाया ओंखाम जाखांनानै मैगं बारियाव माइसा दांनो थिनदो आंनि बेखार अफिसाव साख्रि होदा सोंहैनो दख'ना खुन्दुं फरायसा लाफा हा दाखालि दाखांनायालाय आथिङाबो सानसै दख'ना थै नामा नों देग्लाय बेजोंनो सोलिथ'दो जन्ना नङाब्ला आं माजों बे जिबा गां दख'नाया 15 दिन सोलिनो थोआ आंनो जन्ना आफानि न'आव माथो सानबा गांबा गांब्लाबो दाननै दानसेनि गानखौजोंनो हायालाय नोंनि धोनि न'खरजों आंनि फेर फेर रायजो जानाय न'खरा रुजुजाया जन्ना नों मानो बुजिया गासैबो साननायफोरखौ दोनथ' रायजोखौ जानांसिगोन जन्ना बिदिब्ला आंनि साननानै गासिबो आबाद जाजोबसिगोन बुजिया मानो नों आंखौ फिथाइ होनानै गासिबो अननांगौलाय बे नामा अनगोन नाथाय दानब्लाबो फिथाइयानो गवाब्ला आं बबेनिफ्राय गंग्रा मानसिया बिदि बुङा जन्ना May I come in, sir? Yes. Sir, ang dakali nang bisaw kira ni kamani niya ros bilagat niya. Ini ada sama lagi. दानो जेबो रादाब गैया उनफ्राव खबर लाफै बेसेबांबा मानसिया बिदि बुङा आसि आंबो सानसै दख'नानै थैयो नामा आफानि न'आव माथो सानबा गांफा गानब्लाबो दानै दानथामजोंबो गानखांजोबनो हायालाय बिदिब्ला आंनि साननाया गासिबो आबाद जाजोबसिगोन रैसुमै मा होनदों आनजादाथ' बावला नों माबायदि होगोन गोसोनि बोलोजों हाजासेखौ नाजानोसै नोंलाय आंबो नाजागासिनो रैसुमै आइ आफाया आंखौ जोबोद गोरों गोरा जाजानो लुबैयो रैसुमै बिनि थाखायनो आं आइ आफानि साननायखौ जेब्लायबो सुफुंनो नाजागोन बिमा बिफाया गावनि फिसाखौ जेब्लायबो मोजां जाजानो लुबैयो रैसुमै बिनि थाखायनो आइ आफानि साननाय हनायखौ आङो सुफुंनो हायाब्ला बिनिख्रुइ देरसिन आरो दुखु थानाय नङा आइ आफानाव नों बायदि गोजौ बोसोरनि फरायसा बे मुलुगाव गोबां गैया फैलाव आंबो बेबायदि मिजिंखौनो नोंनिफ्राय हास्थायनानै दं नोंबो नाजाथारनांगोन रैसुमै आइ आफाया नोंखौबो अनगोन आइ आफाया जोंना मालायनि बायदि नङा नाजानोसै फैलाव नोंल' आंनि थाखाय थें थें मोननानै गोसोआव दुखु दालासै मोजां मोनज्लायनायनि गोसोआ सासेनि दुखुआव जेब्लायबो दुखु सासेया नंगौ फैलाव बेनिखायनो नोंबो बिएखौ पास खालामथारनांगोन रैसुमै बिनिफ्राय सानैजों एमएखौ फरायहैगोन आदा बाजैमोनहासो मा नों बेनि थाखाय खरदाथा रैसुमै रां गैयाब्लाबो जोंना आइ आफाया नोंनोबो हरगोन सुदो फैलाव कलेजनि समा जाबाय थांदिनि बावदोंसो सुदो रैसुमै थांदिनि आंहा एग्रिकालसार अफिसाव थानांगौमोन नाय ओंखामा मोनबाय खामानियानो हास्लाबाखिसै स्टुडेन्ट फिसा सफाखैमोन आं जन्नायालाय माथो खालामदों लोमजादों खोमा र' आं संहैसै बिदिब्ला दा साना सानजौबाय ओंखामा मानो संदिया रुवाथिनालाय आङो आरो रुवाथिनि खोथाखौ मानो होनबाय थायो मालायनि फिसा सोरबा ओरैनो थायो बेथन गैयाब्ला सानसेखौनो जिराय मोनला सानफ्रामबो खामानियानो जोबनायला सिखायबासो मावनाय मेलावबो मेंग्रायलाङो थाखा फैसाबो गरसेखौनो दांनो मोना आंनि संसाराव बेबायदिनो सोलिथ'दो होननानै आं नोंखौ बुजायगासिनो दङ जन्ना जेब्ला साख्रि बाख्रिनि खाफाला गेवगोन
होमब्ला गासैबो साननायखौनो आङो सुंजोबनो नाजागोन नोंनि खाफाल गेलेनायखौ नायनानै मानसि नांगौ नेना थाजायो नामा सुदेम हास्लाबला जालांला खामानियाथ' एसेबां उन जाया आइया लोमजादों फैलाव बेनिखायनो न'नि खामानि मावबोनांदों मैयानि आरो दाख्लैनि आनजादफ्रा माबोरै थांगोन एसे मोजाङै थांजोबदों फैलाव नोंनालाय आंनाबो मोजाङैनो थांबाय दिनैनि आरो गुबुन गुबुन आयदाफोरखौबो मोजाङै होदो जाहाथे बिएखौ पास खालामनानै एमएआव थांनानै फरायहैनो हायो सोलो थांजोनि समा जाथारनोसै सुदेम फिसा बबेहाय थांखो जरनाय आंनो दै लाबो नोंनि गोसोआ माने एसेबां अन्थाइ जालांखो जरना बिनानावनि आनजादा जोबाखै फारसेथिं आइया लोमजादों दै बिदों अर बिदों नोङो मानो नोजोर लायाखै ओंखाम जानाय समा जाबाय बोथिसे ओंखामखौनो संनो मानो मिथियाखै आं दाखालि बुंखादोंमोन ना 22 रोजानि सना मोनाब्ला आं जेबो खामानि मावा होननानै सनानि खोथाखौथ' आं दाखालिनो बुंखादों 5 रोजाबो दाखालि हरनानै बुंबाय आं 5 रोजाजों जा मोनो बेनो दाखालिनानै गांजोबो बेखौबो नोङो 5 रोजा नोंजोंलाय मा सना मोननोसै आंलाय खोमानि जोबनानै गन्थंनि होनखाबायना आङो 22 रोजानि जागोन गैयाखै गैया नाङा आंनो जरना नों मानो मालायनि सायाव जानाय बायदि बाथ्राखौ होनो नोंनोथ' मिथिगौना आंहा मा दं बै गुन्द्रा होननानै मिथिसेयावबो नों मोजां मोनबाय हाबा जाबाय जालांगिनि संसारखौ मोनसे गोसो मोजाङै मोजां फिसायनि अबस्थाखौ नायनानै फिसायनि गोसोजों गोरोबनानै अनलायनायानो बिसिनि धोरोम नाथाय जों मानो सानफ्रोमबो रांखान्थिनि थाखाय फिसायखौ खर'आव मानो फोनांबाय थायो आंनि थाखायनो आखौ दैजादोंलाय थांफिनांगोन जरना नों मा सानदों आंनि नांगौखौ सुफुंजोबनो हायाब्लालाय बे नङा माथो आंनि न' दा लामाजों ओंखारबोदों बे लामाजों थांफिनाङो आइयासो दाबो थाखोसिम खालामजायाखै जरना जोंना नों रायजानो फैयाखै नामा रायजो जानो लुबैदोंब्ला माथो 22 रोजानि सनाखौनो होनो हायाखै आफानि न'आव थानाय समाव आंनि मोदोमाव 5 रोजानि बांसिन होनो हायोमोन नोंनावसो जरना बोसोरसेयाव नोंनो 25 रोजानि सना होनांगौब्ला हाखौ गासैबो बन्द होआब्ला आंहा जेबो राहा गैया बास बिदिब्ला नों सोमोन्दैखौ खालामनाय सनाखौ गानबो दांगोन नोंबो थांनांगोन जरना बिहा बिबो गैजायै गलानि फिसाथारानो सासे मैसानि फिसाखौ आगाय बिलायनो हालाय नायगोन आं नोंखौ गिदिं थागोन आं नाथाय गोसोआव लाखा नोंनाव फैनांगौबा आफाखौनो हाबा लागोन आङो सुदेम फिसा नों मानो मोसानि फिसाखौ गन्थं हास'ना हरखो थांथों आयै जाय हिनजावा सेनि अबस्थाखौ मिथियाबो सेजों मिलायनानै अनलायनायखौ लाबोराखै बेबादि हिनजावा सेनि खर'आव अरथिखा हे गसाइ नों मा खालामनो सानखो नों फैबाय हामथारबाय फिसा आरो बे बिगुर गैयै नेहात गलामनि न'आव थांफिननांगौ दरखार गैला जोंहा धोननि आंखाल नङाहाय फिसानिसो आंखाल आं नोंखौ गोदोनो बुंखादोंमोन आइ थार दिनै नों बिमा बिफानि खोथाबो बारबाय गावबो हाखराव गाब्र'नानै दासो सिखारबोनो रोंबाय थांनाय बाथ्राखौ रायखांनानै फिसानि गोसोआव मानो दुखु होबावो जाबाय जानानै थांबाय फिसाया जोंना न'आव मोजाङै मोजां सफैफिनबाय नों मावनाङाबो दांनाङाबो आइ मावनो जोंहा दाहोना दं रुवाथिनि खामानि रुवाथि दं जों नोंखौ मावजानोबो लुबैया दांजानोबो लुबैया नों मा जानो गोसो जा मा लोंनो गोसो लों मा गाननो गोसो गान जों नोंखौ दिनैनिफ्राय रायलाय बे बिगुर गैयैखौल' नों बावनो नाजादो आइ सना सानावहा लावखिबारियाव थांनांगौ होनना दिनै थांला ए नङा माथो दा मोनालाय लांगोनसो थां थांदो